मा जादों नोंलाय? गोदै एसे गोदै ना? गोदै नायनो आरो बिमा फिसा नै कहेर जादों कहेर केफे बेन्दों ini लोगोफोरा बोसोरनि फिथाइ मा दे बे सिनायदोंना सोरबा Tuduh माजों जानो इखौलाय माजों जानो दा होननानै दा बेखौनो जाखायो आथिङाव हाबजोब्बाय सु जाहानि आरो नालाय गाखोगोन नोंलाय आंहा गुसु हाबना दोङो बहा
गालिनगोनथ' ओंखारदो थांसै अखा हानाय लिमोनला बेल थायगोन गथ' फिसा रिस्क लानो आङो दंफांआव गाखोनायखौ जि गोजौ दंफांआव गाखोदों लागोन आरो नै अमा राजायाबो होलांबाय गोजौ गाखोलांनाया ओइलै आंनो नुहुर नै फिसाजोआबो गाखोफाबाय नै गाखोनोखौ हायो बोरमाया जा गिना खारखादों आयै दहाय नोंखौ